बिसुबो जों गारि गुरानि सुबिदा खुरै बरक रम रमै फिखंग बा बावै जों गारि रुखथारै थाना नांगौ जों खुब कष्ट खालाय जों इ लामानि बागै जों चले माया आब्रे कष्ट खालाय जों दुखियो इ लामा हिमनानि के हारपेक लामा कुथु कुथु जों प्राय कष्ट मानखा बहुत दिन धरे बय जों आसाय दङ इ लामा आंगानो हनय दिनै पर्यन्त इ लामा अंग्या जों आसाय दं बंनि बक ब्रिज जरा दै खलाय लामा अंगय सुनावखाय बारति हय तो न चिनि कयेक गरखाय जों लामानि कोनो सुबिदा खुरै लक माननाय ब गारि गुरा तुबुय इ दकाय माया सिमेन्ट दकाय माया कामला नानाय अ लक मान मानि रां आरो न पायो अबनि बागै जों दिनै इ लामानो कासु जागो Bunayangori khaniya da dekhi. Hospital ke temo kora. Uma ka buma ke yang sanggo halo thumala ma Hanoi Shillongya is Shillongya tapi. Maharani to boro temo bordong nani. Maharani putro boro. Oi sandi kulai. Sandi bazar. Ayang lama. Kakang mau kau